क्लास 10 नि मेडियन को लाना फैदों मेडियन को बर'नि गेजेर मा होनो मेडियन बर'नि गेजेर मा होनो नोंसिनो 14.3 आव मेडियन माने मा मेडियना जाबाय मेडियन इज द मिडल मोस्ट भेरिएबल एकदम भेरिएबल एकदम मिडल मोस्ट आरो व्हेन द भेरिएबल्स आर arranged in ascending and descending order भेरिएबल को जेब्ला increasing order आरो decreasing order आव साजायनानै जेतु एकदम मिडल मोस्ट बयनिख्रुइ एकदम जेतु कनसेंट्रेट भेलु मिडल गेजेर बाहागोनि गेजेर मिरु बेखौनो गेजेरमा एबा मेडियन बुंनाय जायो हा बेखौ जों मा बाहागोआव रायट एक्चुअली बेनि सिगां मेडियना मारै जेब्ला थाखो राननाय थाया जेब्ला क्लास इंटरवल होनाय थाया हा थाखो बाहागो थाया होमबा क्लास इंटरवल फ्रिक्वेंसी डिस्ट्रीब्यूशन जेब्ला होनाय थाया अब्ला बे जितु ओनलि भेरिएबल थायो हा भेरिएबल होनाय थायोब्ला अब्ला बेनि फर्मुलाया बेलेग बेखौ जोंसो क्लास 9 आव सोलोंबोबाय नङा होमबा ओनलि भेरिएबल जेराव क्लास इंटरवल थाया क्लास इंटरवल माने फ्रिक्वेंसी डिस्ट्रीब्यूशन थाया क्लास थाखो राननाय थाया थाखो राननाय माने माखौ होनो बे क्लास 10 निफ्राय 20 20 निफ्राय 30 30 निफ्राय 40 नि गेजेराव बै बाहागोफोरखौ बाहागो राननाय बिदि बाहागो राननाय गैयाब्ला नोंसोर बे क्लास 9 आव मोनाखै होनबा एसेंडिं एन्ड डिसेंडिं अर्डार इंक्रिजिं आरो डिक्रिजिं अर्डार खालामनानै जेतु एकदम मिडल गेजेरनि बाहागो बेखौनो मेडियन होनना बुंनाय जायो नङा होमबा जरा बेजरानि खोथा फैयो नङा होमबा बायदो फर्मुला बेलेग बेलेग नङा होमबा नाथाय नैबे क्लास 10 नियाव जाहैबाय नोंसिना थाखो राननाय दं बाहाय क्लास इंटरवल होनाय दं मा होनो बिदिखौ थाखो बाहागो आरो बे दङ क्लास इंटरवल थायोब्ला जोंना फर्मुलाया बे स्टाइलै थाङो आरो होमबा जों मेडियनखौ मा खामानियाव बाहायो बेबो मोनसे सोंथि फैयो नङा होमबा मेडियनखौ जों मायाव बाहायो मीन मेडियान मड नङा होमबा मेडियन मडखौथ' मोनबाय मेडियनखौ मायाव बाहायो डेटाफ्रा जोंना मा क्वान्टिटिव थायो क्वान्टिटि माने नाम्बार थायो ओमफ्राय नैबे जाबाय क्वालिटेटिव मेडियनखौ माला बाहायो जेब्ला जोंनि डेटाया क्वालिटेटिव थायो क्वालिटेटिव माने कैरेक्टारिस्टिकआव थायो हो कैरेक्टारिस्टिकआव माने जेरै बिउटिफुलनि जाबाय येस और नो टाइपनि एन्सारा येस और नो टाइपआव नों बेखौ कैरेक्टारिस्टिक नङा होमबा एन्सारा होमबा बेखौ नों बोरै एनालाइज खालामनो बोरै मीन मेडियन दिहुननो नङा होमबा मेडियन दिहुनोब्ला मेडियनखौ जों बेबायदि खेत्रआव बाहायो जेब्ला जोंना डेटाया क्वालिटेटिव थायो क्वालिटेटिव माने बिउटि इन्टेलिजेन्ट मोस्ट इन्टेलिजेन्ट थाया होमबा बिउटिफुलाबो बिदि नङा होमबा बिउटिफुलाबो गोबां बाहागोनि जोबोद बिउटिफुल आरो गेजेर थाखोनि बिउटिफुल गाहाय थाखोनि बिउटिफुल बे थायो नङा होमबा ओमफ्राय जेनेबा ओरैबायदि डेटा थायो होमबा नों हाबा जादोंना जायाखै येस और नो बिदि टाइपनि येस और नो बे कैरेक्टारिस्टिकआ मा क्वालिटेटिव जेब्ला डाटा थायो अब्ला जों मेडियनखौ बाहायो अके बेखौ गोसोआव ला नोंसोरो मबे कन्डिशनाव बाहायो जेब्ला वेल होनाय थायो सम्पतिनि दिहुननाय क्लास इंटरवल होनाय थायोब्ला फ्रिक्वेंसी डिस्ट्रीब्यूशन होनाय थायोब्ला जों नैबेबायदि फर्मुला बाहायनो नांगौ जाहैबाय मा होनो बाहाय गेजेरमा मेडियान नैबे जाबाय लोअर लिमिट प्लस n/2 नंबर ऑफ फ्रिक्वेंसी डिवाइडेड बाय 2 माइनस क्लास इंटरवल CF माने क्लास फ्रिक्वेंसी दे माने क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी दे CF माने क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी नोंसोर मा होनो बेखौ गेजेरमा थाखोनि सिगां थाखोनि बुथुमथि गले-गलेथा बुथुमथि माने गले-गलेथा बुथुमथि माने जमा खालामनाय आरो क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी आगेनिफ्राय प्लास खालाम फैनाय आरो बेखौनो बुथुमथि गले-गलेथा इनटु बे टोटल नंबर फ्रिक्वेंसी जाहैबाय इनटु h आ जाबाय क्लास इंटरवल बाय होनाय दं नोंसोर गोसोआव ला लोअर लिमिट l प्लस गोजौआव जाबाय n/2 माइनस क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी डिवाइडेड बाय f इनटु क्लास इंटरवल नैबे क्लास इंटरवल माने माबा आरो लेंथ ऑफ क्लास इंटरवल बाव होनाय दं बर'नि जेराव जों l खौ माने गेजेरमा मडेल क्लासनि गाहायसिमा लोअर लिमिट मडेल क्लास जितु एकदम गेजेरनि बाहागो बेखौ जों प्रेक्टिस खालामबा मोनगोन दा n आ जाबाय नायबिजिरनायनि अनजिमा माने फ्रिक्वेंसी नंबर ऑफ फ्रिक्वेंसी जाहैबाय बियो ओमफ्राय CF माने गेजेरमा थाखोनि सिगां थाखोनि बुथुमथि गले-गलेथा गेजेरमा थाखोनि मडेल क्लासनि सिगां थाखोनि माने जितु क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी ना बिनि गोजौनिखौ लानांगौ जाहैबाय क्यूमुलेटिव गेजेरमा थाखोनि जितु मडेल क्लासाव जितु फ्रिक्वेंसी दं जों बेखौ लाया बेनि गोजौनिखौ लागोन सिगां थाखोनि बिनि सिगांनिखौ लागोन जाहैबाय क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी CF माने क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी होनो बर'नि बे F आ जाबाय गेजेरमा थाखोनि गले-गलेथा गेजेरमा जितु मडेल क्लास बिनि जितु करस्पन्डिं फ्रिक्वेंसी बेखौ लायो जाहैबाय h आ जाबाय थाखो लावथाय लेंथ ऑफ क्लास इंटरवल ओके बे क्लियर
फै जों नेक्स्ट एग्जांपल बानायनि अब्लानो क्लियर जागोन ओके नम्बराव मा होनदों 14.3 आव गाहायाव होनाय गले गलेथा रानसारथिया जायगानि सा 68 ग्राहकफोरनि मोब्लिबनि दानारि बाहायनायखौ होयो खारिनि गेजेरमा गेजेरथि आरो गेजेरखां दिहुन आरो बिसोरखौ रुजु नैबेबायदि होनाय दं आरो 85 निफ्राय 85 आव साब्रैनो ग्राहकनि अनजिमाया 85 निफ्राय 105 आव बे डाटा होनाय दं बेनिफ्राय मा होनो गेजेरमा गेजेरथि आरो गेजेरगां दिहुननो होदो आरो बेखौ रुजुबावनो होदो नायदो माबायदि सिगां गेजेरमाखौ दिहुनग्रोदो नङा होमबा गेजेरमा जों नैबेयाव क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि दिहुनना लानांगोन प्रथम जोंहा बिदि जाहैबाय नालाय बुथुमथि गले गलेथा मोनसे टेबल बानायनांगोन दै बेनिफ्राय बिदि होबाय नालाय कुइसना सिगाङाव जोङो मोनसे टेबल बानायबाय टेबला मा बेनो थागोन गासिबो खालि बुथुमथि गले गलेथा नैबाव बुथुमथि गले गलेथा नैबाव नैबे मोनसे क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि होनो बेखौ क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि सेप दिहुनना लानांगोन बेखौ होनो बुथुमथि गले गलेथा बर'नि बुथुमथि गले गलेथा बुथुमथि गले गलेथा दिहुननांगौ बेखौ मारै दिहुनो प्लास खालामलानांगौ बेखौ गासिबो मोनफा प्लास जेनेबा 4 4 जाबाय 4 आरो 5 प्लास खालामबा 9 नङा होमबा 9 आरो 13 प्लास खालामबा बेसेबां जायो 12 22 जाहैबाय नङा 22 आरो 20 प्लास खालामबा जाहैबाय जोंहा 42 आरो 14 प्लास खालामबा बेसेबां 56 निफ्राय 8 प्लास खालामबावदो 64 निफ्राय खालामबा 68 जाहैबाय नङा होमबा 68 बे 68 खौनो नैबाव 68 आ जोंहा बेसेबां 68 n by 2 equal to बेसेबां 68 खौ 2 जों रानोब्ला बेसेबां मोनगोन 34 मोनगोन नङा होमब्ला बे 34 आ ओरैबायदि जाहैबाय जोंहा 34 नि बाराखौ लानांगौनो 34 नि बाराया मा 30 नि बे क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि होननाय 34 नि समान एखौबा बिनि बाराखौ लानांगौ जाहैबाय 34 नि बाराया मा नैबे नङा होमबा बे जाबाय क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि नङा होमबा 34 नि बाराया मा ओमफ्राय बे 34 नि बाराया 42 गोलैयो बे 42 नि करेसपन्डिंआ जाबाय बे फ्रिकुवेन्सि नैबे जाबाय क्लास इन्टारभेल नाथाय क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सिखौ जों बिनि गोजौनिखौ लानांगौनो बे क्लास क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि बेखौ लानांगौ जोङो सिगां बुथुमथि गले गलेथा बानायनायनि उनावहाय बा क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि बानायनायनि उनावहाय बेखौ बुजिबाय दा बोरै बानायदों बे थांबाय 4 जों 5 प्लास खालामबा 9 9 जों 13 प्लास खालामब्ला 22 जों 20 प्लास खालामब्ला 42 जों 14 को प्लास खालामदेरबा 56 निफ्राय 8 प्लास खालामबा 64 जों 4 प्लास खालामबा 68 बिदि मोनदों नङा होमबा ओमफ्राय जोंना नायनाय टेकनिकआ ओरै जायो जेब्ला n टोटल 68 नैबे 68 खौ नाम्बार अफ फ्रिकुवेन्सिखौ जेब्ला जोङो नाम्बार अफ अबजारभेसनखौ जेब्ला जों 68 जों 2 डिभाइड खालामदो अब्ला 34 मोनो ओमफ्राय बिनि उनाव 34 जितु क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सिया 34 नि समान एबा बिनि बाराखौ लानांगौनो समानथ' गैया बिनि बाराखौनो लानांगोन 34 नि बाराया बाहाय 42 नि करेसपन्डिं फ्रिकुवेन्सि जितु बिनि सिदा फ्रिकुवेन्सि ग्राहकनि अनजिमा बे जाबाय f जाहैबायनो बे जाबाय बेखौ फ्रिकुवेन्सि हमनांगोन क्लास इन्टारभेला नैबे जाबाय क्लास इन्टारभेला जोंहा बेखौ लानांगोन नाथाय क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि जोंहा फर्मुला मा फर्मुलाखौ सिगां सानग्रो फर्मुला मा गेजेरमानि फर्मुलाया गेजेरमा मानि जोंहा मेडियान नङा होमबा गेजेरमानि फर्मुलाया मा जोंहा लवार लिमिट प्लास गोजौआव मा n by 2 डिवाइड बाय क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि cf नङा होमबा क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि डिवाइडेड बाय फ्रिकुवेन्सि इनटु क्लास इन्टारभेल लेंथ अफ क्लास इन्टारभेल नङा होमबा ओमफ्राय जोंहा मा होनदों फ्रिकुवेन्सि जितु फ्रिकुवेन्सि लवार लिमिटआथ' नैबेखौ लाबाय नङा होमबा बे लवार लिमिट जासिगोन बे जाबाय लवार लिमिट जासिगोन लवार लिमिट l नङा होमबा फ्रिकुवेन्सिया जाबाय नैबे f नङा होमबा बे 20आ फ्रिकुवेन्सि क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि गैया होमबा बियो बे करेसपन्डिंनि बिनि गोजौनिखौ लानांगौनो अब्ला गोजौनिबा नैबे 22 जाहैबाय नङा होमबा क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि क्लास इन्टारभेला बेसेबां 85 निफ्राय 65 बा 20 जाहैबाय क्लास इन्टारभेला जोंहा बाहाय लेंथ अफ क्लास इन्टारभेला 185 निफ्राय 60 माइनास खालामो 20 नङा होमबा बे जाहैबाय ओमफ्राय फर्मुला बहायदो जोङो बेखौ हमनानै लादो नैबे 34 ना बे 34 बा जों ओरैबायदि लिरनो हादो बेवहाय सिगां लिरदो बेवहाय होननानै बेवहाय
क्लास इन्टारभेला माने मडेल क्लासा थाखो गेजेरगां थाखोआ गेजेरमा थाखोआ बेवहाय गेजेरमा मडेल क्लासानो गेजेरमा थाखोआ मडेल क्लासा मा जोंहा 125 बाय माइनास 125 to 145 नङा होमबा बेनो जाबाय गेजेरमा थाखो बेवहाय गेजेरमा थाखोआ बे लिरबाय ओमफ्राय जोंहा होनाय दङ बेनिखायनो होनानै बेनिखायनो लवार लिमिटआ मा जोंहा 125 फ्रिकुवेन्सिया बेसेबां जोंहा 20 क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सिया बेसेबां जोंहा 22 नङा होमबा लवार लिमिटखौथ' लाबाय क्लास इन्टारभेल जाबाय लेन्थ अफ क्लास इन्टारभेल 20 फर्मुला बहायदो डाइरेक्ट दाना फर्मुला बहायदो गेजेरमा होनानै गेजेरमायाव जोंहा लवार लिमिटआ 125 प्लास n/2 डिवाइडेड बाय डी डाइरेक्ट 34 खौ बहायनो हायो नों आरो बिदिबो साननो हायो आं मानो डिसआव डाइरेक्ट 34 खौ होदो राननायदा क्लास इन्टारभेल माने क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सिया बेसेबां जोंहा 22 फ्रिकुवेन्सिया जोंहा 20 नङा होमबा इनटु जोंहा क्लास लेन्थ अफ क्लास इन्टारभेल 20 बा 125 प्लास 20 केन्सेल 34 निफ्राय माबा थांब्ला बेसेबां 22 थांब्ला about 12 फैबाय नङा होमबा 12 फैगोन बे 20 केन्सेल बा 12 बा दाजाबलायदो बेसेबां जागोन 137 जाहैबाय बेनो जाहैबाय 137 गेजेरमा बेनो जाबाय मेडियान नङा होमबा बेनो जाबाय जों जेखौ मेडियानबो होनो अके इंराजि टार्मखौ गोसोआव ला बे जाबाय मेडियान अके फैदो 1 निनो सेकेन्ड पार्ट बे सेकेन्ड पार्ट जाहैबाय सेकेन्ड पार्ट 1 निनो सेकेन्ड पार्टआव मा होनदों नोंसोर मिन दिहुननो होदों नङा होमबा गेजेर थि दिहुननो होदों गेजेर थि दिहुनोब्ला फर्मुलाया मा गेजेर थिनि फर्मुलाया गेजेर थि माने मिन नङा होमबा गेजेर थि फर्मुलाया मा जोंहा जुदि गेजेर थिखौनो फारि एंगारनाय आदब बाहायनानै स्टेप डेभिएसन मेथडखौ नङा होमबा स्टेप डेभिएसन मेथड गेजेर थि फारि एंगारनाय आदब बाहायनानै मानो फारि एंगारनाय आदबजोंथ' सिम्पल मिनखौबो लानो हायो नङा होमबा डाइरेक्ट मेथडखौबो लानो हायो बाहाय माने क्लास इन्टारभेल दं नालाय ओंखायनो क्लास इन्टारभेल जितु h लेन्थ अफ क्लास इन्टारभेल बेखौ बहा बाहायनो ओंखायनो जोङो स्टेप डेभिएसन मेथडखौ बाहायनाय जायो फारि एंगारनाय आदब बाहायनानै गेजेर थिखौ जों ओरै लायो बिसिमलाय फर्मुलाया a प्लास सामेसन नैबे मोनबा fi ui divided by fi into length of class interval बे नङा फर्मुलाखौ नायनानै जों टेबोलखौ बानायनांगौ टेबोलावथ' नैबे होनाय दंखायो नङा होमबा जोंहा लेखायाव बे बुस्थुआ होनाय दंखायो नङा होमबा जायखिजाया बे जायोब्ला जोंहा गेजेरगां दिहुननांगौ गेजेर मान माने क्लास इन्टारभेल जों मिड भेलु दिहुननांगौ नैबे क्लास इन्टारभेलनि मिड भेलु गेजेर मान xi जोंहा fi ui बाहायनांगौ नङा fi ui दिहुनहैनांगौ नालाय fi ui बिनि सिगां टार्म्सफ्रा मा जोङो सिगां गेजेर मान दिहुननांगोन बिदि थायोब्ला नैबेनि मिड भेलु 65 प्लस 85 डिवाइडेड बाय 2 85 प्लस 105 डिवाइडेड बाय 2 95 मोनगोन 105 प्लस 125 डिवाइडेड बाय 2 खालामब्ला 115 मोनगोन थिग बिब्दिनो 125 प्लस 145 डिवाइडेड बाय 2 खालामबा जोङो 135 मोनगोन बिदिनो मिड भेलुखौ जों गेजेर मानखौ बिदि दिहुनना लानांगौ आरो बिनि उनाव मा जोंहा फर्मुलाया di = xi - a खौ जों जिखुनु मोनसे गेजेर भेलुखौ दिहुन 1 2 3 नों बेखौ लानो हायो बेखौबो लानो हायो गेजेर भेलुआव बे नैबे नङा होमबा जों बेखौ लेट a हमबाय आरो गेजेर मान a फर्मुला जाबाय di = xi नैबेखौ x हमबाय जितु गेजेर मान जितु मिड भेलु बे मोननैखौ दाजाबनानै जितु 2 जों डिवाइड खालामना मोननाय भेलुखौ जोङो xi हमबाय xi माने x1 x2 x3 x4 x5 x6 x7 बिनिफ्राय x निफ्राय डिवाइड खालामनानै नैबे हम जितु a खौ हमदों जों गेजेर मान a 135 गेजेर मान दिहुनबाय ओमफ्राय बे 75 निफ्राय 135 माइनास खालामबा बे मोनो
95 निफ्राय 135 माइनस खालामब्ला 40 मोनो बे गैया होमबा फर्मुला बेखौ एक्जिस्ट खालाम di इक्वल टू xi माइनस a बे फर्मुला इउज खालामलांदो आरो xi आथ' बेफोरनो जाबाय xi x2 x3 नङा होमबा बेफोरो ओमफ्राय a मोनफ्रोमनिफ्रायबो 135 135 135 135 को माइनस खालामब्ला जों माइनस 60 माइनस 40 माइनस 20 नैबेथ' 135 माइनस 135 0 जाखागोन 155 निफ्राय 135 माइनस खालाम 20 175 निफ्राय माइनस 135 माइनस खालामब्ला 40 मोनो 195 निफ्राय 135 माइनस खालामब्ला 60 मोनो बेबायदिनो ui नैबे ui गैया होमबा ui खौ di निबो di लायो नङा होमबा xi माइनस a माने di डिवाइडेड बाय क्लास इन्टारवल बेसेबां बेना 20 85 निफ्राय माइनस 65 खालामबा 20 मोना होमबा बे जाबाय क्लास लावथाइ आरो थाखो लावथाइ माने बे क्लास इन्टारवलनि लेंथ अफ क्लास इन्टारवल माइनस डिवाइडेड बाय 20 खालामोबा 60 खौ di नालाय di डिवाइडेड बाय 20 बेखौ जों ui होननानै डिनोट खालामनानै ui जों फोरमायदों ओके होमबा बेखौ जुदि di बेखौ जुदि आं 20 जों डिवाइड खालामोबा 3 मोनगोन होमबा 2 सानजाब 6 2 सानजाब 2 बेयो 20 जों डिवाइड खालामब्ला -1 बेथ' 0 0 जाखागोन 20 खौ 20 जों डिवाइड खालामबा 1 40 को 20 जों डिवाइड खालामबा 2 60 को 20 जों डिवाइड खालामबा 3 हा दाना फर्मुला जोंहा fi ui दं नालाय fi ui इनटु खालामदो fi आ मा अबे ग्राहकनि अनजिमानि बे जाबाय fi हा बेखौ fi जों फोरमायो ग्राहकनि अनजिमा fi जों नैबेजों सानजाबदो हा आरोसो 12 जागोन नङा होमबा 4 सानजाब 12 माइ 12 5 सानजाब 2 10 नङा होमबा 13 सानजाब 1 13 बे 0 जाहैबाय 14 जों 14 फैबाय 8 सानजाब 2 16 4 सानजाब 12 बेखौ प्लास खालामब्ला 7 जाहैबाय ओके दाना फर्मुला पुट खालामनो डाइरेक्ट a खौ मा हमामोन जों 135 हमदोंमोन नङा होमबा 135 प्लास fi ui आ बेसेबां जोंहा 7 fi आ बेसेबां fi 68 नङा होमबा 68 इनटु क्लास इन्टारवल जोंहा बेसेबां 20 हा दाना दानलायदो मा जायो 135 प्लास बेखौ 2 जों दानलायबा बेसेबां जागोन 2 जों बेजों 10 थांबाय नङा होमबा 2 जों दानब्ला 2 सानजाब 3 6 2 सानजाब 4 8 2 सानजाब 5 10 2 सानजाब 1 2 74 थारमाने 5 सानजाब 3 35 नैबे 17 बा 135 को 17 जों रानदो 135 को 17 जों रानोब्ला बेसेबां जायो रानोसा 335 को 17 जों रानोब्ला 2.06 मिनिट 137.06 बेनो नङा होमबा बेनो जाबाय गेजेर थि मीन बे जाबाय मीन ओके मीन फर्मुला गोसोआव थानांगोन फर्मुलाखौ गोसोआव थाबानो टेबोलाबो थिगैनो जायो बेनि उनाव मा दिहुननो होदों मड दिहुननो होदों नङा होमबा गेजेर गाङा मा गेजेर गां माने मड नङा होमबा नेक्स्ट गेजेर गां दिहुननांगौ नङा होमबा गेजेर गां मडनि फर्मुलाया मा जोंहा लोअर लिमिट प्लास f1 माइनस f0 थिग बिदिनो ट्वाइस f1 माइनस f0 माइनस f2 इनटु लेंथ अफ क्लास इन्टारवल मडआव मा कनसेप्टआ मडना माने बांसिन फ्रिकुवेन्सि थानाय मोस्ट फ्रिकुवेन्ट मेक्सिमाम फ्रिकुवेन्सि थानायखौ नायनांगौ बाय मेक्सिमाम फ्रिकुवेन्सियाव बे नैबे नङा होमबा मेक्सिमाम फ्रिकुवेन्सि 20 बेनि फलोइं बेनि सिधा थानाय जितु क्लास इन्टारवल थाखो बाहागो बेनो जाबाय मडेल क्लास बेनो जाबाय बेनि गेजेर गां थाखोनि मान ओके होमबा नैबे जाबाय फ्रिकुवेन्सि बे जाबाय f1 ओके मोस्ट नैबे जाबाय लोअर लिमिट जासिगोन बे जाबाय लोअर लिमिट ओमफ्राय मा होनदों f1 नैबे जाबाय गोजौनिखौ जाबाय f0 लायो गाहायना जाबाय f1 नङा होमबा f1 नङा f2 जाहैबाय बेयो ओके बस बेनो फर्मुला बायदो लोअर लिमिटथ' मोनबाय नोङो क्लास इन्टारवलाथ' 8 साथ' क्लास बेनि लेन्थ नम्बा 20 का क्लास लेना बेनिफ्राय 85 निफ्राय बे माइनास खालामब्ला बेसेबां थायो 65 माइनास खालामबा लेना 20 नङा होमबा होनाय बेयाव डाइरेक्ट होदो लोअर लिमिटआ बेसेबां जोंहा 125 प्लास f1 आ बेसेबां जोंहा 20
20 minus 13 huh? 2 into 20 minus 13 minus 14 okay into जोंहा class interval 20 आयदा 125 plus 20 निफ्राय 13 खालामबा 3 थांबाय नङा 3 थागोन 7 थागोन 7 बे जाबाय 40 13 14 into 20 125 plus बेसेबां थागोन 14 निफ्राय 13 थांबाय 14 माइनास खालामदो बेसेबां 27 बा 13 थागोन नङा गाहायाव बे जाबाय 27 14 निफ्राय 27 थाङोब्ला 13 गोजौआव 7 140 जाहैबाय नैबे स्नि सानदावनि 14 140 हो 125 plus 140 को 13 जों डिवाइड खालामबा बेसेबां मोनो 140 को 13 जों डिवाइड खालामबा 10.77 10.77 बेसेबां मोनगोन अब्ला नैबे जाबाय 135.77 ओके होमबा लास्ट कुइसना मा होनदों रुजुनो होदों बिसोरनि गेजेराव रुजुलायनो होदों कम्पेयार खालामलायनो होदों बा जोङो गासै सानखान्थि खालामनायनिफ्राय जों बुंनो हायोदि फ्राय मीन मीडियन मोड बिनि मानफोरा समानफ्राम बिनि मानफोरा गासिबो फ्राय समानफ्राम नङा होमबा 135 मोनदों 137 मोनदों 137 पॉइंट समथिं मोनदों नङा होमबा गेजेरथिया ओमफ्राय नैबे 135.77 थारमाने बिसोर समानफ्राम गासिबो मीन मीडियन मोड गेजेरगां गेजेरमा आरो गेजेरथि मोनथामबो बिनि माना समानफ्राम होननानै लिरबानो जाबाय ओके बेयाव जोब्बाय जेबोथ' प्रब्लेम गैया नङा होमबा क्लियार नेक्स्टआव फैदो नोंसोर 2 नम्बराव फै मा होनदों जुदि गाहायाव होनाय रानसारथिनि गेजेरमाया 28.5 रानसारथिनि गेजेरमाया 28.5 होनाय दं x आरो y नि मान दिहुन x आरो y नैबेयाव थाखो खोन्दोब होनाय दं नोंसिना थाखो क्लास इन्टारभेल 0 to 5 आव 5 नो गले गले थाया आरो नैबे 10 to 20 आव x दं 20 to 30 आव बे दं 30 आव बे दं ओमफ्राय x आरो y नि भेलुखौ दिहुन होनो आरो बाहाय x आरो y नि भेलुखौ दिहुन होनदों अब्ला माबायदि दिहुन गेजेरमाथ' होनाय दं गेजेरमा मानि मा गेजेरमा मानि मिडियान नङा होमब्ला गेजेरमाया मा होनाय दं 28.5 होनाय दं गेजेरमाया होमबा गेजेरमाया मा जागोन 28.5 बा 28.5 नैबेनि गेजेराव दं नङा होमबा 20 आरो 30 नि गेजेराव दङ जोंहा बे भेलुआ 28 गेजेरमान नालाय गेजेरमान 28.5 बिनि गेजेराव दं थारमाने बे जागोन नङा होमबा क्लास इन माबाया जोंहा गले गले था दिहुननांगौ नङा होमबा क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि फर्मुलायावथ' जोंहा क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि दं CF माने क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सि माने बुथुमथि गले गले था होनो नङा होमबा बर'नि बुथुमथि गले गले था माने गासिबो दाजाबजोबनांगौ आरो 5 बे 5 जाहैबाय 5 जों x जों दाजाबबा 5 plus x 5 नैबे x नेक्स्टआव मा 20 जों 5 जों दाजाबबा 25 plus x फैगोन नङा होमबा नेक्स्ट 25 आरो 15 जों दाजाबबा 40 जागोन नङा होमबा 40 plus x नेक्स्ट 40 plus x plus y जागोन 40 plus x plus y नेक्स्ट मा जागोन नैबे 40 जों 5 जों दाजाबदो 45 plus x plus y नङा होमबा बे जाहैबाय क्युमुलेटिभ फ्रिकुवेन्सिया जोंहा बे जाहैबाय होमबा फर्मुलायाव मामोन फर्मुलायाव गेजेरमानि फर्मुलाया नैबे बेसेबां जागोन जोंहा सिगांनिखौ केलकुलेसन खालामना लाग्रोदो जोंहा मा होनाय दं 6 नैबे टटेला 60 होनाय दं नङा होमबा 45 plus x plus y इक्वल टु गले गले थाया बे जाहैबाय बेवहाय होनानै सलुशनाव बेवहाय मा 45 plus x plus y इक्वल टु 60 होमबा x plus y इक्वल टु 60 माइनास 60 निखौ ओरै लाङोब्ला 45 को माइनास जागोन नङा होमबा बेसेबां जागोन 15
15 जागोन नङा होमबा बेखौ इकुवेशन नाम्बार 1 आव खालामना दोनदों अके होमबा जोंहा फर्मुला हिसाबै नायदो बहाय मा होनाय दंनो फ्रिकुवेन्सि जोंहा फर्मुलाया मा फर्मुलाखौ गोसोआव लादो फर्मुलाया जोंहा गेजेर मानि फर्मुलाया मा मेडियाननि फर्मुलाया मा जोंदों लोअर लिमिट प्लास मा नैबे जाबाय n/2 माइनस क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी डिवाइडेड बाय फ्रिक्वेंसी इनटू क्लास इंटरवल लेंथ ऑफ क्लास इंटरवल नङा होमबा जोंहा n/2 आ मा n/2 60/2 जाहैबाय नङा होमबा बेखौ बहायदो क्लास इंटरवलाव बे जागोन मेडियानथ दंखायो मेडियानाथ होनाय दंखायो नङा होमबा नैबे लोअर लिमिटआ बे जाहैबाय हा फ्रिक्वेन्सिया जाबाय जोंहा बे क्लास बेवहाय होनानै लिरदो फर्मुलाखौ नायनांगौ हो बेवहाय मा होनाय दं नायदो लोअर लिमिटआ नैबे जाबाय 20 बोरै लोअर लिमिटखौ मोनखो होनाय दं नालाय गेजेरमाया 28.5 बे 28.5 आ अबेनि गेजेराव थागोन 20 निफ्राय 30 नि गेजेराव थागोन नङा होमबा नैबे गेजेरावनोथ' 28.5 दं ओंखायनो जों बेखौ थाखो मा होनो बेखौ जों इंराजियाव मडेल क्लास होनना बुङो हा थाखो गेजेरगां थाखोनि मान जाहैबाय गेजेरमा थाखो जाहैबाय बियो गेजेरमा थाखोनि नैबे जाबाय लोअर लिमिट ओमफ्राय नैबे जाबाय फ्रिक्वेन्सि बेनिफ्राय क्लास इन्टारवला नैबे क्यूमुलेटिव फ्रिक्वेन्सिया बेनि गोजौनिया होनदों नङा नैबे बे जाबाय क्यूमुलेटिव फ्रिक्वेन्सि अके बेवहाय लोअर लिमिट ओमफ्राय फ्रिक्वेन्सिया जोंहा बाहाय 20 क्लास क्यूमुलेटिव फ्रिक्वेन्सिया बाहाय 5 प्लस x ओमफ्राय लेंथ ऑफ क्लास इन्टारवलाथ' 10 नङा होमबा 20 निफ्राय 10 अके फर्मुला बहायदो बै फर्मुला मा दं फर्मुला बहायोब्ला जोंहा बेवहाय बे जाहैबाय गेजेरमा फर्मुला मा लोअर लिमिट प्लास n/2 माइनस क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी f इनटू h गेजेरमाया मा भेल्यु होनाय दं 28.5 होनाय दं होनबा 28.5 इनटू लोअर लिमिटआ मा जोंहा 20 प्लस n आ बेसेबां 60 नङा होमबा 60/2 माइनस क्यूमुलेटिव फ्रिक्वेन्सिया जोंहा मा 5 प्लस x divided by frequency at 20 into class interval 10 20 plus नैबे 30 जागोन होनबा 30 minus 5 minus x minus a plus a minus बे जाहैबाय ओमफ्राय 20 नैबे 10 20 plus 30 निफ्राय 5 थांबा 25 minus x नङा होमबा 20 10 0 0 दानबाय मा खालामगोन दालाय बे थाहैबाय नङा 25x मा 25 minus x by 20 थाबाय नैबे मा जोंहा 28.5 दं नङा होमबा आं बेखौ लाबाय ओरैहाय 28.5 बे 20 नैबे 2 ल'सो थागोन बाय 25 minus x by 2 बेनिफ्राय माइनास खालामब्ला 8.5 थाबाय नङा होमबा 8.5 इक्वल टु जोंहा 25 minus x by 2 बेजों सानजाबलायदो सानजाबहरोब्ला बेसेबां जागोन 17 जागोन नङा होमबा सानजाबोबा 17 जागोन होमबा 25 minus x बिदिब्ला x को हरै लाबोबा 25 आ 8 थांबाय 25 आ बेखौ हरै फैबाय बे ओरै 17 25 minus 17 8 जाहैबाय 8 मोनबाय x नि माना therefore बे 1 निफ्राय 1 नि भेल्यु पुट खालामनानै बे 1 नि भेल्यु पुट खालामदो 1 निफ्राय जों मोनो सेनिफ्राय जों मोनो x नि भेल्युखौ पुट खालामदो 8 नङाबा 8 plus y equal to 15 बेनिफ्राय y equal to 15 minus 8 7 therefore x y नि भेल्युआ x नि भेल्युआ 8 y नि भेल्युआ 7 मोनबाय नङाब्ला x y भेल्यु बास बेनो क्लियर नङाबा माबा प्रब्लेम दं जेबोथ' डाउट गैया
क्लियार माबा मोनसे डाउट दंब्ला आंखौ इउटिउबाव सोंहरनो हागोन नोंसोर आंनि चेनेलाव अके फरिखायाव फैनो हागौ मिन मेडियान मडनि रिलेसना मा इंराजियावथ' जों ओरै लिरो नङा होमब्ला mean minus mode equal to 3 mean minus median mean minus नैबे median बे जाबाय इंराजिनि फर्मुला ओमफ्राय बर'आव मा होननाय दङ नोंसिना रिलेसना बेखौनो खालामनो हायो mean median mode mean को मा होनो बर'नि गेजेरथि नङा होमबा गेजेरथि mean को बर'नि गेजेरथि होनो mode को गेजेरगां नङा होमबा into equal to 3 mean आ जाबाय गेजेरथि माइनास median आ जाबाय गेजेरमा नङा होमबा गेजेरमा रिलेसना बिदि बायदि रोखोमनि लाबोनो हायो नों बेखौ जेनेबा मात्र ओरैहाय नोंसिनि लेखायाव बोरै दं सोमोन्दोआ गेजेरथि इकुवेल टु माबा मोनसे दंना गेजेरमाखौ लानानै दिहुननो होदो नोंसिना ना गेजेरमा नोंसिनि लेखानि सोमोन्दोखौ आं लांनो हायो बेनिफ्रायनो जुदि नायदो नों गेजेरथि गेजेरगां बेखौ सिफायनोसै गेजेरगां आं ब्रेकेटखौ सिफायबा मा मोनगोन गेजेरखौ मोनोबा 3 गेजेरथि जाहैबाय गेजेरथि माइनास 3 गेजेरगां जाहैबाय बे 3 बावबो फैगोन नङा होमबा गेजेरमा नङा होमबा गेजेरमा बेखौ ओरै लाबाय आगसिजों लाबोयोबा बे 3 फैगोन नङा होमबा 3 गेजेरमा इकुवेल टु बे 3 गेजेरथिया थाबाय 3 गेजेरथि बेखौ ओरै लांजोबदो दाना बे ओरै थांबा गेजेरथि जासिगोन होमबा गेजेरथि बेबो बे ओरै थांबा प्लास जासिगोन गेजेरगां नङा होमबा बे जाबाय गेजेरगां प्लास गेजेरगां ओमफ्राय मा नोंसिनि लेखायाव फर्मुलाया 3 गेजेरगां 3 गेजेरमा इकुवेल टु 3 गेजेरथिनिफ्राय मोनसे गेजेरथि थांबा बेसेबां थायो 2 गेजेरथि थागोन नङा मोनसे थांबाय गेजेरथि प्लास गेजेरगां नोंसिनि लेखायाव मा दं सोमोन्दोआ बेनो नङा होमबा बेखौ बाहाय लिरदों 3 गेजेरमा उल्टां फाल्टां सोंनो हागौ नोंसिनाव बे गेजेरगाङा बाव फैबाय 3 गेजेरगां ओमफ्राय बेखौ ओरै लांबा जेबो नङा होमबा 2 गेजेरथि बिदि नङा होमबा नोंसिनि लेखायाव लिरनाया एखे खोथा जायखिजाया सोमोन्दोखौल' गोसोआव लानांगौ नोंसिनाव ओरैबो मालाबा ओरैबो फैनो हागौ 3 गेजेरमा होननानै नैबे 3 गेजेरथि माइनास गेजेरथि प्लास गेजेरगां होनो हागौ मालाबा गेजेरथि माइनास गेजेरगां इकुवेल टु 3 इनटु गेजेरथि माइनास गेजेरमा होमबा नोंसोर जोंनाथ' सोमोन्दोआ बिदिसो बे नङा होननानै सानफ्लांलायगोन बेखौनो दानफ्लांलायगोन नोंसिनाव नैबेखौ होआ मुवा नैबेखौबो होनो हागौ मिथिबाय गेजेरथि माइनास गेजेरगां इकुवेल टु 3 इनटु गेजेरथि माइनास गेजेरमा फरिखायाव बिदिबो फैनो हागौ नङा होमबा अब्ला नोंसोर फरायदोंमोन नोंसिनि लेखायाव हिसाबै 3 गेजेरमा इकुवेल टु गेजेरगां प्लास 2 गेजेरथि लेखायाव लिरनाय दं बिदि नङा होमब्ला जुदि बिदि होयोब्ला नोंसोर नङा बिदि नङा होननानै दानना हरगोन नङा होमब्ला ओंखायनो रिलेसनखौ उल्टां फाल्टां खालामनानै नोंसोर सोलोंनो नाजा आरो नैबेनो मेन दे फर्मुला बेनिफ्रायनो नोङो गासिबो दिहुनजोबनो हागोन बे बुस्थुखौ दिहुननो हायो नंगौना नङा ओंखायनो सोमोन्दोखौ मिन माइनास मड इकुवेल टु 3 इनटु मिन माइनास मेडियान बेनिफ्रायनो गासिबो फर्मुलाखौ दिहुनजोबनो हागोन अके गोसोआव डाउट खालामनाङा बे फैया मुवा नैबेबो फैनो हागौ नङा होमबा फरिखायाव नोंसोरथ' बिदि फरायदोंमोन बेथ' जानो हाया बिदिसोमोन होननानै बुंनो हागौ नाथाय बिदि होनब्लाबो राइट नैबेबायदि लिरबाबो राइट बिदि लिरबाबो राइट मिथिबायना अके होमबा दिनै जोब्बाय मिन मेडियान मडा जोब्बाय नेक्स्ट जों ट्रिगोनोमेट्रियाव फैलायदो नेक्स्टआव अके देन थेंक इउ
आच्छा फिडबेक हर नोंसोर माबायदि मोनदों आंनि फोरोंनायजों नोंस्रा लाब जादों ना बुजिदोंना बुजियाखै माबायदि मोनदों आं नोंसोर फिडबेक हरब्ला आं साबसिन मोनगोन आरो अके थेंक इउ